MK official like दानाबो thank you आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय first time thank you so much मा खबर ओंखाम जाबाय नामा MK मोजां आब' अ दे मोजाङानो जानांगौ आंबो मोजां मा ओंख्रि जाखो सोरबा सासे फैबावदोंमोन थांफिनबाय MK official जाबाय आब' मा ओंख्रि जाखो आगै सोर फैदों कमेन्ट हर दे दालिसो आब' दालि गोजा नामा दिनै बेदर गैया जेबो गैया नामा दालि गोजाथार प्लिज गाइस कमेन्ट खालाम थांफिनजोब्बायसै आगै सोरबा सानै फैदोंमोन नोंजों साथाम जादोंमोन सासेयालाय खोनानै थांदों र' सोर जाखोमोन बेबा थांफिनबाय MK official गैया आच्छा मानोथो आइडि हरनायालाय हरासै आं मोननै हरगौमोन ना नोंनो नोङो मासां हरो हरमोन ना ओमफ्राय आं मोननै हरगौमोन ना नोंनो दंबा आरो गैयाबाथ' नाङा मैयानिया सासेयानो जादों आरो आंना दिनै फुंहालागै मैयानो जाखो ना दिनै जाखो मिथिला आं टाइम पाससो आब' माया टाइम पास जाखो चेनेल खुलिनाया ना आंनि एलबियाव फैनाया ओमफ्राय আমার অবিনাশ আহিছে হাই অবিনাশ কি খবৰ ভালনে মই তোমাক ইনষ্টাগ্ৰামত ফ'ল' কৰিছিলোঁ তুমি ফ'ল' বেক নকৰিলা অবিনাশ গুড মৰ্ণিং অবিনাশ খবৰ খাতি ভালনে এমজি আগে थांथ'ना दे ओमफ्राय তোমাৰ ভয়েসটো বিৰাট ভাল লাগে অ'হো থেংক ইউ দেই অবিনাশ জুখি চাব জানা ন অবিনাশ ট্ৰেভেল অসম লাইক দিলোঁ অ'কে থেংক ইউ লাইক দিয়াৰ বাবে ভাত খালা নাই চাহ খালা নাই गोमसार अफिसियेल MK अफिसियेल अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय गोमसार अफिसियेल आहाम गोमसार थेंक इउ नोंथांनिसिम आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय मा खबर ओंखाम जादोंना जायाखै ना डिउटियावनो थाङाखै नामा दिनै लाइक दिलु थेंक इउ लाइक दियार বাবে আমার অবিনাশ गोमसार अफिसियेल আই লাভ ইউ বিবাৰী আই লাভ ইউ টু गोमसार ओमफ्राय অবিনাশে কি ক'লে খবৰ 5 কেজি ভাল আচ্ছা 5 কেজিহে অনলি ভাল আৰু কিমান কেজি বেয়া ফ'ল' কৰিছা নেকি চাওঁ ৰ'বা চোৱা ভালকে মই বেছিকৈ ইউজ নকৰোঁ মাজে মাজে কৰোঁ আৰু गोमसार अफिसियेल आं सोलाबा र' गारि सालायगासिनो दे जेबो नङा दे मोजां सालायदो गोमसार टाइम गैयाबाथ' जेबो नङा मोजां सालाय गारिनि खोथा थायोना जोंहा एम बर' ब्लग आगै फैदों मा खालामदों आं जेबो खालामाखै आगै एलबि होगासिनो आं एलबि मा खबर एम बर' आगै
ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि बर' ब्लग नाम्बार हर दे आदसा नाम्बार लानानै मा खालामनो आगै रायज्लायहरनो ना मा जाखो ना सानफ्रामबो एलबियावनो लोगो मोनबाय थायो माथो जोंहा अविनाश से কি ক'লে তোমাৰ ইনষ্টা আইডিটো লিখি দিয়াচোন মই ফ'ল' কৰিছোঁ আকৌ কিনো চালে হ'ল ন এতিয়া কেনেকৈ লিখিমনো মই बर' मिनिदों माखौ मिनिखोहाय आगै बर' ब्लग बर' ब्लग जाबाय आं कलेजावसो थांनो नागिरदों आदसा कलेजाव थांनो नागिरनायावबो आंनि एलबियाव दसे फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे जोंहा बर' आगै जांगिला अविनाशी কি ক'লে আহা নাই চালো আচ্ছা बर' ब्लग रायलायनोब्रा माथो रायलायगासिनो आगै बर' ब्लग स्टाटास नायनो आं स्टाटासखौनो होआ बारा जोंहा केम्पिला मरां मिक्स आइसे गुड मर्निं কৈছে थेंक इउ আৰু লাইক দিয়াৰ বাবে কেম্পিলাছ কি খবৰ আৰু थेंक इउ মোৰ এলবি দেখাৰ কাৰণে কেম্পিলাছ মৰাং মিক্স बर' ब्लग नाम्बारफ्रा हर जागोन दे गासिबो लासै लासै MK अफिसियेल आगै अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय बर' ब्लग बेहाय जुदा मा फनाव जुदा मा আচ্ছা बेबोथ' नंगौ नंनायालाय অবিনাশ কালি এটা ভিডিঅ' দিছিলোঁ বহুত নটিফিকেশ্যন আহিছে সেইকাৰণে নোলায় সেনেকৈ কথা নেকি অবিনাশ কি নাম আছিল কোৱাচোন গ্লৰিছা नार्जारी বুলি আছে MK अफिसियेल मा ओंख्रि जाखो आब' ओंखामखौनो जायाखै आं साहा लोंनानैसो ओरैनो दंलाबायो गोदाव सोराव आगै जाथ'वाखै अमित भइस लाइक डान थेंक इउ अमित जी मा खबर मा खबर अमित ओंखाम जादोंना जायाखै जादोंबा मा ओंख्रि बर' ब्लग लिरना हर थाब नाम्बारा SMS आव नों बेहायलाय बोरै हरनो आं बिदियाव आङो SMS लिरनो रोङाहाय एलबियाव SMS लिरनो रोङा आङो खालि ब्लुल' मुदल' खालामनो रोंगौ ओमफ्राय रोंला नै जोंहा बाहागि फैदों जे नार्जारी बाहागि लाइक दान बाहागि थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा जे नार्जारी आगै मावजि मा खबर ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाबायबा मयना अफिसियेल आगै फैदों जोंहा गुड मर्निं बिबारि सना लाइक हरबाय दे थेंक इउ लाइक हरनायनि थाखाय मैना आगै सना मावजि टिकटिका जोंहा फुलमथि आगैयाबो फैदों ओंख्रि होनदों खोमा ना आगै मा खबर फुलमथि थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मयनाया मानखो जोंहा मा ओंख्रि जाखो बिबारि मयना ओंखामखौनो जायाखै आं गाइखेर साहा ओमफ्राय बिस्कुट मोननै जानानै दं जाथ'वाखै बर' ब्लग दै कामेन्ट नुयोना हर दै कामेन्ट नुयोना हर आं लिरनो रोङा MK अफिसियेल अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय बर' ब्लग मोखां देखाय दे आइसोर थब्लिब्लि खाब्लिब्लि दारफांफांखौ नाय लुबैयो फुलमथि बसुमतारिया गाज्रि आंना मानो आगै मानो गाज्रि जाबाय थायो नोंना खबरालाय खिथाहर दे एसे फोरमायहर बिब'फोरनो मयना अफिसियेल होनदों आरोना MK अफिसियेलाबो होनदों मा सानैबो जाखो नोंस्रालाय আমাৰ অবিনাশে কি কৈছে এটা পাইছোঁ তোমাৰ ভিডিঅ' দিয়া আছেনে ইনষ্টাত গ্লৰিছা নাৰ্জাৰী স্পেলিংটো হৈছেনে হৈছে বাৰু প্ৰথমতো ডাঙৰ আখৰ লিখিবা তাৰপিছত নাৰ্জাৰীটো শ্বৰ্টকৈ লিখিবা NRJRY फुलमथिया मा होनखो आगैया जोंहा गाज्रि दासान्दैनो मानो माबाफोर जादों नामा फोरमायहर एसे बिब'फोरनो होमबा एसे हेरेङा जागोन गेसें जागोन आगै मयना अफिसियेल मानो थब्लि जानो बिउटिफुलसो दे बिबारि दारि गोनांनो दारि गैयाहाय फाग्लि आंना दारि गैया गुजुनाय जादों मैनाहा
मैना मा ओंख्रि जाखो फुलमथि मा ओंख्रि जाखो एमकेआथ' दालि गोजानो बेसेरा फुलमथि बसुमतारिया मानखो जोंहा आगैया सानबाबो सानस'हायै दुखु आंहा फोरमायथ'ला आब' आयै मानो बेबा दे बयनाबो थाखायो मोनसे नङा मोनसे बयनाबो थायो नोंनाल' थाया दे मालाबा फोरमायदे आंनि एलबियाव फार्स्ट फैनानै दै मैना अफिसियेल मा जाखो नोंहालाय मैना नोंनि बोरायखौ गुजुदों होनबाय थाग्राया एलबियाव आंहासो जालायलांबाय नै फुलमथि बसुमतारि जोंहा दिनै ओंखाम मोनजाया माला मोनजागोन मिन्थिया आब' आयु बिदिसो मानो बेबा मैना अफिसियेल थास' बिबारजों अमा बेदर बिबारे गोथाव जाबाय थाथारोहाय मैनायाबो बाला ओमफ्राय एमके अफिसियेल जोंहा दालि दहाय थांखादों आगै नोंखौ सोरबाफोर एलबि होगासिनो नामा जोंनि इउटुब फेमिलियाव आंथ' नायाखैनो डाइरेक्ट आं खुलिखाबायबो एलबि होखाबाय आं मैया होननायखौ गोसोआव फैदों आं मैना नोङो मा होनदोंमोनलाय आंखौ मैया बेखौ गोसोआव फैनायखाय ओंखायनो एसे गोसो होदां आं मैना अफिसियेल हेल' फुलमथि आगै गुड मर्निं थांबायसो खोमा फुलमथि आगैया माबा दुखु दंसोयोनो बेहा अन्थाव बाथावनो मैना सोंलाय थांखो ना माखो ना दंसो फुलमथि आगैया मानखो मानसि थैदों बिनिखायनो आं न'आव गैया मादैमोननावसो आलासि जाफैदों मादैमोनहा बाहागि मानसि थैदों ओंखाम मोनजाया बिखौ लांखामबासो मोनजागोन अ दे मैना अफिसियेल मानसि मासे गोदै बिबारि नोंनि रावा लाइन है मैना फाग्लि मा होनबावगोन आं नोंखौलाय एमके अफिसियेल हेल' आगै फुलमथि आगै गुड मर्निं होनदों जोंहा एमके आगैया फुलमथिया मानखो गुड मर्निं आब' मैना फुलमथि आगैया मानखो एमके गुड मर्निं होनदों मर्निं होनदों मैना अफिसियेल मा दुखु जादों आगै फुलमथि खोन्था आगै एमके अफिसियेल मा एसिड दै मा दै होनखो अफिसियेल फुलमथि आगैया मानखो उनाव फोरमायगोन आं आब' मैना दे उनाव फोरमायबानो जाबाय दे फोरमायालासिनो थानाङा मालाय मैनाया मैया जिनो सल'बाथा खोन्थादों मैना नों दंना गैयामोनथाय गावनि लाभ स्ट'रि खोन्थादों मालाय मैया फुलमथि होनदों जोंहा मैनाया एमके अफिसियेल मा दुखु दंनो मालाबा खोन्थायोनो दे ओमफ्राय फुलमथि आगैया मानखो आब' मैना होनदों अबिनाश नापालु बिसारी इमान बिसारील' अच्छा মই ফ'ল' কৰি দিম বাৰু চিন্তা নকৰিবা मैना अफिसियेल दे आगै होनदों जोंहा एमके अफिसियेला फुलमथि होनदों आरो दे सोंबाय थानांला दे मालाबा खोन्थागोननो दै जोंहा ओमफ्राय फुलमथि आगैया मानखो आं लाइकल' होनो फैदों आब' मैनानाव बारा गोबाव थायाखै सम मोनैखायनो आच्छा दे सम मोनाब्ला थायाबाबो जेबो नङा जोबजासेथ' थानो हाखाया नालाय ना बयनावबो थांनांगौ नालाय बयखौबो सापर्ट होनांगौ नालाय ना जोंहा फुलमथिया एमके होनदों आरो ना ओमफ्राय अबिनाश फल' करि এটা मेसेज दिबा अके करिम एमके अफिसियेल एमके होनदों आरो ना मैना अफिसियेल दे फुलमथि नों होनदों आरो ना एमके अफिसियेल दे फुलमथिया जोंहा र' दे आब' मबाइल
चार्ज गैया आंना बारा दा एलबि होनो मबाइल चार्ज होनो आं आच्छा दे खैथासोआव होगोन खिथाहर टाइमखौ बाय आगै फुलमथि होनदों जोंहा मयना अफिसियेला मयना दाबो आंना 400आनो गैया WT मिथिबायना लासिं सिंसो जोंहा फुलमथिया मा होनखो चार्ज जाबा होगोन मोनथिथ'ला टाइमखौ आच्छा चार्ज जाबा होगोन आरोना टाइमखौ मिन्थिथ'ला दे नटिफिकेसन फैबानो थांगोन दे मयना अफिसियेल मा होनखो बिबारि नोंखौ आंलाय एलबिआव जेबो गाज्रि होनाखै मयना WT खौल' गोसो होननायखौ होनदों आरो आङो बावलायबाय नोङो फाग्लि MK अफिसियेल बाय फुलमथि होनदों जोंहा MKआ गैया फुलमथिया बाय मयना आब' बिबारि MK बाय अके दे थां दे मयना अफिसियेल अके बाय फुलमथि होनदों जोंहा मयनाया फुलमथिखौ बेखौनो होनदों आङो मैना नोङो WT खौनो गोसो हो होनबाय नालाय ओंखायनो एसे गोसो होदों आरो आङो गैखायाबो नालाय ना WT आंना बिनिखायनो आरो बिदि माखासे बाथ्राफोर बुंबा मोजां नाङो आरो मिन्थियैफोरखौ बुंब्ला मोजां नाङो आरो नोंसोरथ' आरो सिनियर जाबायना जोंनिफ्राय चेनेल खुलिनायफ्रा MK अफिसियेल आं मिथिगौ मा मिथिगौ दे मयना अफिसियेल अन दं अके अन थाबाय थानायनि थाखाय मयना MK अफिसियेल अन दं दे नोंबो दं सासेया सोरथाय मिथिला मैया MMBआ मयना ओमफ्राय MK ओमफ्राय सासेया सोरथाय मिथिला आं खानाय लालायलायबाय बाल ससना गानबाय जि मिनिफ्लांबाय आं मैया खानाय नखलि लायो फाग्लाया मयना अफिसियेल बेखौनो गोसो होनांगौ WT खौनो ओंखायनो सानसेयावनो LB खौनो मोननै टाइम होनोसै आं बेबायदि टाइमाव मोनसे ओमफ्राय हराव मोनसे होग्रोजानोसै आं मयना दे नोंनि खोथाखौ लाबाय आं मैया बिदि होननायनि थाखाय आङो बिराद मोजां मोनदों मयना मिथिबायना ललित पाठक जी ब्लॉग जी थैंक यू ललित पाठक मेरे LB में आने के लिए राम जी लाइक डन थैंक यू पाठक जी लाइक देने के लिए और कैसे हो ललित जी खाना खा लिया क्या सब्जी खाया मयना अफिसियेल 1K को बारा टेंशन लानाङा बिबारि अके मयना अके ललित पाठक हर हर महादेव ललित जी KS आगै फैदों जोंहा गुड मर्निं आब' गुड मर्निं आगै मयना KS जों लोगो दंना गैया KS मयनाजों लोगो गैयाबा ना दंखायो ओमफ्राय बै ललितजोंबो जाजायोबा कमेन्ट हरना नोंगोन जायोबा खिथाहरलाय आं बुंनानै होनि ओमफ्राय जोंहा मयनाया मा होनखो 1Kआसो सानसेबाबो जाखागोन बेबो नंगौ नंनाया वाच टाइमाथ' जि बुरजा नांगौ नालाय ना मयना राइट दे आंहा माबाखौसो 1Kखौसो सिन्था खालामगासिनो आरोना जाम्बिनो माला जागोन होननानै ललित पाठक जी न्यू कम फुल वॉच से ललित पाठक जी KS है ना उससे फ्रेंड बना के लीजिए फ्रेंड नहीं है तो राम जी ललित जी न्यू 5 कम ID से न्यू कम 5 10 15 20 ID से वाह इतना ID है ललित आपका मेरे को भी दीजिए सपोर्ट करिए मेरे को भी बाय बिबारि आयौ मयना मा जालायखो खामानि दं दे सना दे जेबो नङा दे अके थेंक इउ दसे सम थाफैनायनि थाखाय
ओमफ्राय ललित पाठक मोइना जी कम फुल वाच से मोइना अभी बाय बोल रहा है काम है बोला जाने के लिए बोल रहा है वो ललित जी 2 आईडी से स्टार्ट ओके 2 आईडी दीजिए मेरे को मैं आपको 2 आईडी दूंगा अभी आप वीडियो लॉन्ग वीडियो देख के कमेंट करके रखिए मैं एलबी ख़त्म होने के बाद आपको रिटर्न करेगा ठीक है ना ओके है तो ओके बोलिए ललित जी क्या हुआ बोलो होगा ना नहीं होगा मेरा तो आईडी है एक्स्ट्रा आप चाहे तो मैं दे सकता हूँ आप वीडियो देख के कमेंट करके रखिए मैं रिटर्न करूँगी ठीक है एलबी में आना 2 से दूंगा अरे अभी तो आप मेरे एलबी में आया है ना अभी तो देखे जा सकता है ना मैंने बोला कि मेरा एलबी ख़त्म होने के बाद मैं रिटर्न करूँगा बोल के आप मत देना मैं से दूंगा अच्छा मैं नहीं देने से भी होगा ना आपका तो हो गया सेट ओके मुझे दे देना मैं देता हूँ ओके ओके ललित जी थैंक यू सो मच और कौन कौन है कमेंट करिए कोई आके चुपचाप चला गया है कमेंट भी नहीं किया है ललित जी आपका एलबी कितना टाइम है बोलिए मा जाखो सिरि जाजोब्बाय जे एमके अन दंना थांखो आच्छा अन दं आरोना थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय सोरबाफोर एलबि होदों नामा जोंनि लोगोफ्रा आंथ' मिथियासै नायासैबो आं डाइरेक्ट एलबि होखाबाय सम फ्रि मोननायखाय एलबि हो एमके नोंबो एलबि हो एलबि हो नोंना एलबि होनो जायाखै नामाथाय 300 मासांबा जाबासो एलबि होनो हायोनो मिथिबायना दा बोरै बोरैथाय आंबो बारा मोजां मिथिया रावबो होआखै आब' आच्छा आच्छा रावबो होआखैबा माथो रावबो मानसियानो गैया आंनावलाय मा खालामगासिनो एमके नोङो आरो सोर दङ कमेन्ट हरलाय कौन है कमेंट दीजिए चुपचाप मत रहिए কোন আছে কমেন্ট দিবাচোন মনে মনে নাথাকিবা सानाव बिजि थायो मानसिफ्रा बेबो नंगौ नंनायालाय खामानि बिजि थायोना
MK official right MK ID दं होननानै मानोथो हरदे आंना मोननै दं आं मोननै हरगौमोन ना नोंनो दे नों हराबाबो हरगोन आङो र' टाइम मोनाखै आब' हरगोन र' सप्तासे जालायनोसै माथो MK नोंनि आइडि हरगोन ना नंखायना नंगौ जाखो गोजोन न'खर जानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ MKया महानिमोनथाय बावबाय आं बिपुल नार्जारि गुड मर्निं आब' बिपुल गुड मर्निं मा खबर थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बिपुल नार्जारि बिपुलालाय आइडिजोंसो फैखो ना मेन आइडिजोंसो फैखो ना बेलेग बिपुल MK अफिसियेल धेमाजि आदसा मयनायाबो धेमाजिनि ना ओंखायनोसो बिराद लोगो आरोना सानैजों नोंसोरो बिपुल नार्जारि मोखांखौ देखायदो आदसा र' देखायगोन आं मा होनो बिपुल नोङो बेलेग आइडिजों फैदों ना मेन आइडिजों फैदों गैस्राला थांस्राबाय रजे बर' होनदों आरोना रजे बर' रजे बर' रजेयाबा सोर जालायखो बेलेग बेलेग आइडिजों फैदोंना आं हमनो हायासै आगैमोन सोर सोरथाय खिथाना ला दे मेन आइडियाव मा नाम दं होमबासो आङो मोजां मोनगोन ना जोंहा अमित बयस मा ओंख्रि जाया बिबारि ओंख्रिया जोंहाना ओंख्रि माने सङाखैनो जायाखैनो साहा गाइखेर साहा लोंदों ओमफ्राय बिस्कुट मोननै जाबाय दंथ'यो ओमफ्राय रजे बर' नों मा आंनि एलबि टाइमाव होबाय थायो रजे बर' दे नोंहा नोंनि टाइमाव नों लाबानो जाबाय एलबियालाय आरो नोंनि आंनिथ' नङाना नों जेब्ला होनो हायो जेब्ला फ्रि मोनो बेहाय होबानो जाबाय आरो नोंनाव थांनायफ्रा थांगोन आंनाव फैनायफ्रा फैगोन बिदि आरोना नोंनि टाइमावनो होबानो जाबाय आरो माथो बेहाय इउटुबाथ' नोंनो मा होनो नों आमुगाव हो नों बिदियाव हो आंखौ बिदियाव हो बिदिथ' खोन्थायाखैना इउटुबा एलबिनि टाइम खोन्थाहराखैना जाय जेरै हायो बिदिनो होबानो जाबाय आरो मिथिबाय रजे नों दा एलबि होयोबा नों हो जेबो नङा जेबो प्रब्लेम गैया सोरबाफोर आंनि टाइमाव होबाबो आं रावखौबो जेबो होना आं जेबो मोना जायहा जेरै हायो एरै होगोन टाइमाथ' नोंनि गलाम नङाना आंनिबो गलाम नङा मानसिनि गलाम नङा गाव गावबागाव फ्रि टाइम मोनबानो होबानो जाबाय आरो अमित बयस बेखौ फरायबाय आं रिसा ब्रह्म ब्लग लाइक दान थेंक इउ रिसा लाइक होनायनि थाखाय रिसा ब्रह्म ब्लग मोजां खबरा मोजां रिसा नोंहालाय मा खबर महेश दैमारि हेल' मेडाम महेश दैमारि हेल' सार मा खबर रजे बर' बन खालाम बिबारि खामसाव खालाम आं गियां रावखौबो नों मा इउटुबनि बिफा नामा नोङो इउटुब मालिक नामा नोङो आंखौ बिदि होनहरनो नोंनि टाइम जाबायबा नों हो जेबो नङा रजे बर' आं गाज्रि मोना जायफ्रा थांनाया थांगोन थाङिया थागोन आंनाव थानायफ्रा थागोन थायैया थानाय नङा माथो आरो ना मा अमित
रजे मा बुङो ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनखो आंबो होदों एलबि बिबारि फैदो नोंबो आंथ' दा एलबि होगासिनो आं बोरै थांदो अमित आं थांनो रोङा बिदि दोननानै रजे बर' आं मिथिया नों मिथियाबा जेबो नङा दे आङो जेबो होनला नोंखौ ओमफ्राय आंनि खोथाखौ गाज्रि मोनदोंबा सरि आरो जाजा होनजानो लुबैदोंबा जाजा होनहरबावबाय था रजे बर' रिसा ब्रह्म ब्लग गाज्रियाबो सना मा जालायखो मानो गाबखो मा दुखु दं मा जादों खिथाहर रजे बर' दानो स्ट्रिक हरगोन आं दम दंबा हरबानो जाबाय स्ट्रिक नोंलाय बहा खारनो अमित बयस आंसो मालिक इउटुबनि बिबारि आच्छा इउटुब मालिकआनो जेबो होनाखैबा ना जोंहा सोदोम कुक फैलायबाय लाइक होनोल' फैदों आं थेंक इउ सोदोम कुक लाइक होनोल' फैदोंब्लाबो थेंक इउ दसे सम नुजाफैनायनि थाखाय सोदोम कुक बिपुल बर' आं गोदान साबसक्राइबार सिस्टार बहानि नों आच्छा थेंक इउ बिपुल नार्जारि चेनेल दंबा साब खालामना होगोन दे एलबिआवल' फैबाय था लोगो मोनगोन बिरादनो लोगो खालामना होगोन गासैखौबो दे थेंक इउ आंनि एलबिआव बेबायदि नुजाफैनायनि थाखाय बिपुल नार्जारि थेंक इउ आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच रजे बर' आं सोर मिथिगौ सोर आं मिन्थिया बेलेग आइडिजों फैदोंब्ला आं मिन्थिया मेनजों फैदोंब्लाथ' मोजांसिनमोन ओमफ्राय रिसा ब्रह्म ब्लग अमित मा खबर होनदों रिसा ब्रह्म ब्लगआ सोदोम मा ओंख्रि जाखो आब' मा ओंख्रि आब' होनदों सोदोमा जोंहा आगैया लाइक होनोल' फैदोंनो थांखो ना माखो मिन्थिला रजे बर' दंबा फै मेन आइडिजों कारेक्ट रायज्लायगोन फै नोंहा नोंनि टाइम जादोंबा नोङो हो रजे बर' मिथिबायना नोङो आंनि एलबिआव फैयाबाबो जागोन जुदि टाइम मोनाबा नोंनि टाइमाव नों हो नोंनि टाइमखौ नों ला ओमफ्राय जोंहा अमित मा खबर रिसाया होनदों ओमफ्राय बेखौथ' फरायबाय आं अमित बयस गाज्रिसो रिसा खबर मानो गाज्रि जालायखो दे आंनि होनाय टाइमावबो हराव माथो होयो सोरबा आंलाय माथो जेबो मोना आं रायानो माथो रावखौबो नोंहालाय माने दुग्गा मारा जाफैलायखो रजे ओमफ्राय रिसा ब्रह्म ब्लग अमित सेम होनदों आरो मा जालायदों नोंसोरबा खिथादो दे रिसा आगै मा जादों मा दुखु जोंहा रजेया मा होनलायखो रदै नोंनि एलबिआव आं फैबाय थायो नों आंनाव फैया मेन नामखौ खिथालाय सोर आं सिनायाखै आरो मेन आइडिजों फै दंब्ला फै जेबो नङा फै आंथ' र' सोरबा एलबिफोर होबा सम मोनबा थाङो आं थांनाया एफा सम गोनांद्रायबो नङा आङो मानसिया एसे बिजिसो थायो आं हरावनो देन फुल फ्रि थायो आरो आङो 7थानिफ्राय ओमफ्राय अमित सना होनदों सेम होनदों जोंहा माबाया रिसाया रजे बर' नोंखौ 5 आइडि दं खालामदों बिबारि 5 आइडि दान खालामदों बिबारि आच्छा अके आंखौ 5 आइडिजों दान खालामदोंबा थेंक इउ मेन आइडिजों फै आंनाबो एक्सट्रा 2 आइडि दङ हरगोन आङो सिन्था खालामनाङा आङो 5खौ हरनो हानाय नङा गैया नालाय थाबाथ' हरगौमोन आं फै मेन आइडिजों मोजां सिनायनां नोंखौ रिसा ब्रह्म ब्लग रजे लोगो जादो दे रजे आंखौ रायनोसो फैदों रिसा लोगो जा रजे लोगो जा गासैजोंबो लोगो जा औ रजेयानोथ' सोर जाखो सोरबाफोर सिनायदोंबा खिथाहरलाय आंनो एसे बहालाय सिनायनो ना बेस्रालाय लोगो जानोसो लिंहरदों आरो ना रजेखौबो
बिपुल नार्जारि चेनेलाथ' दं भिडिअ आपल'ड होथ'वाखै आं आदसा खुलिना लाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ आपल'ड खालाम ओमफ्राय एलबिआव फैबाय थाबानो लोगो मोनगोन दे आंनियाव फैबानो ओरै आंजों लोगो थानायफोरखौ लोगो बानायदो ओमफ्राय बिसोरनि एलबिआवबो थांबाय थादो लोगो बानायदो होमबानो बारायलांबाय थाबाय दे बिपुल रजे बर' र' रिसा नोंनि एलबि खोथागोन आं सोर इस बा रिसा नोंनि एलबिआवसो खोन्थायोनो आंनाव खोन्थालानो सोर बेबा ओमफ्राय रिसा ब्रह्म ब्लगआ मा होनखो जोंहा बिपुल लोगो जादो दे बिपुल जोंहा रिसा ब्रह्म ब्लगखौबो साब खालामनानै हो आं नोंनो ब्लु होनि डाइरेक्ट बिनि प्रफाइलाव थांबानो जाबाय रजे रुबुलसो नामा सोर रुबुल जाखो आं हमनो हायासै रिसा नोंसो सिनायसिगोनदां रजे बर' बन खालामदो मा अख्रा आंनि टाइमा जाबाय एलबि होनो बन खालामा आङो दिनै 12थासिम थागोन आंनि गोसोसो बे आं एलबि होनाया नोङो थांदो नोङो ओंखारलांदो नोङो एलबि हो नोंना टाइम जाबायबा नोङो होदो थांदो आं एलबि होदोंबाबो आंनाव गासिबो फैजोबगोन बे नङाना माथो 10 जनल'सो फैदों लाइकआनो 10 जनल'सो जादों आंना दाबो नोंनि गोसो जानाय नङा दे रजे बर'आ मा होनदों नोंनि गोसो जानाय नङा दे आदसा आंनि गोसो बायदि जानाय नङाबालाय आरो नोंनि गोसो बायदिलाय बहा जानो बेलाय गाव गावनि गोसोसो बियो एलबिआलाय नों जेरै खालामनो हायो एरैनो माने नोङो मेन आइडिजों फैनानै होननो हानायनि दम गैया आरोना ओंखायनो नोङो सापर्ट आइडिजों फैदों आरोना ओंखायनो आंखौ बिदि होनगासिनो फै मेन आइडिजों फै आंथ' सापर्ट आइडिजों एलबि होआखैना मेन आइडिजोंसो होदों आं सिखाव खावाखैना एलबि होदोंबाबो रिसा ब्रह्म ब्लग अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय जोंहा आमायसो फैदों एमएमबि ब्लग गुड मर्निं आनैसो लाइक थुखेबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय रजे बर' मानो हा बेलाय होनदों आरोना एमएमबि आमायसो एसे रायनानै बे रजे बर'आ सोर बियो आंखौ रायगासिनो सिनायोबा एसे खिथाहरदो आमायसो बिपुल नार्जारि लोगो जाबाय सोरजों जाखो बिपुल नामखौ खोन्थाहर रिसाजों नामा जोंहा एमएमबि ब्लगखौबो लोगो बानायना ला बिपुल नार्जारि देनां नोङो माला चेनेल खुलिबा लोगो मोनफिनगोन दे रजे ब्रह्म बर' आं रावखौबो गिया आंबो नोंखौ गिया जोंहा एनआर फैदों आंबो लाइकल' थुखेनो फैदों अके थेंक इउ लाइक थुनो फैदोंब्लाबो एनआर मा खबर रिसा लाइक दान अन होनदों रिसाया थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय जोंहा एनआर आहाम होनदों आरोना एनआर इनफुआ रिसा ब्रह्मआ थाथ'दो आब' दे जागोन जेबो नङा जोंहा बिपुला सोरजों लोगो जादोंथाय खिथाहरासै रिसाजोंसो जाखोना सोरजों जाखोथाय रजे ब्रह्म मा नों आंखौ गियां नों आंखौ गियां रावखौबो खोमोन दोंसेबो मावा आं ओमफ्राय एनआर रिसा सना होनदों आरोना रिसाया थांनोसो ओंखारबाय बिबारि सना होनदों इनफुआ एनआर सना ओमफ्राय रिसा ब्रह्मआ एनआर सना थाथ' एनआर बिबारि सना होनदों दे जागोन दे इमान सना होनलायनाङा मेगन सायो मानसिफ्रा रिसा सना जिअ दे बेखौबा गोथाव होनहरबाय थांनो नागिरबाय जोंहा रिसा गैया
रजे बर' नोंखौ बुंगोन आंनो नोंखौ बुगोन आंनो गियाहाय आङो एनआर रजे बर'आ सोर मिन्थियो नामा खिथालाय आंखौ रायगासिनो दहायनिफ्रायनो गावनि एलबि टाइमलायनो हनै गावनि एलबि टाइमबा होनांगौना एनआर जारजि गोसो आरो बेलाय ना जेब्लाखि होआ नोंखौ सोर दा चेक खालामगोन आं होमबासो मिन्थिगोन जोंहा रिसा ब्रह्म ब्लगआ मा होनदों एनआर बिखा बिख्लोबाय रजे बर' बन्द खालामदो आंना टाइम जाबाय नों थांदो नों टाइम जाबायबा आं नोंखौ खाथ'ना लाखियाखैना थांदो नोङो नोंना टाइम जाबायबा ना मा होनो एनआर एमएमबिआथ' थांखाबाय खोमा दसेनो फैबाय दसेनो मोद्ला ओंखारलांबाय रजे बर' मा बेलाय मानो दानखो मा हरनायमोन बन्द खालामदो ना प्लिजनो खालामाहाय आङो रजे बर' सोर खिथा आं एलबि होदोंबाबो आंनाव एकदम 100 जन फैयाखैना नोङो मेगन आलौनो नोंहा नोंनि टाइम नोङो थां नोङो होबानो जाबाय मेन आइडिजों फै होमबादेन मानिगोन आं मेन आइडिजों फैनानै होनफै बेलेगाबाथ' होदों जाहैदों खोमा बेलेगखौथ' बुंनो हायाखै नोङो आंखौसो बुंगासिनो आं रागा जोंबाय दे जोंबाय था जेसां जोङो एसांनो होबायसो थागोन आं एमएमबि रजे बर' नोंना टाइम जाबायब्ला नोंहाबो होदो आरोलै ओमफ्राय बेनाव थाफानानैलाय माथो दाय जाबाय थाखो एमएमबि ना दहायनिफ्रायनो होनबाय थादों बियो आंखौ ओंखायनो आं होनबाय इउटुबाथ' रावनोबो टाइम होआखैना नों आमुक टाइमाव हो एलबिखौ नों आमुक टाइमाव हो बिदिथ' हराखैना एलबि होननायालाय जारजि गोसो ना मा एमएमबिआ नै आमायसो बेखौनो आं दहाय होनबाय नोंहा टाइम जाबायबा नों थांदो नों थाबाय थानांला जेबो नङा आं एलबि होदोंबाबो आंनाव इमान मानसि फैयाखैना हनै जेने थेने 13 जन जाबाय गैला ओमफ्राय दा 3 दङ मालाय जायनाव जाय थागोन आरो आंनाव जाय फैगोन आरो ना मा आमायसो बेखौलाय आरो गावजों गाव होनलायलायनानैलाय मा मोननोसै आरो बयनोबो आरो WTखौ नांखागौखा नंगौना नङा एमएमबि नोंनि टाइम जादों नों थां जेबो नङा आं गाज्रि मोना आं बेनो 8 हरदोंमोन सालथे आया आइदि हरनायनि आं खोथा बुङाखै दहाय माथो नोङो मोनबा होनदों ओमफ्राय दा नोङो 8था जालायबाय मा बिसास खालामगोन दे एमएमबि दे नों हरदों मोजां खोथा जेबो नङा सापर्ट खालामदों धन्यबाद होमबाबो नोङो माबा बन्द खालामदो मा खालामदो माबा माबि होनबाय थाबालाय आरो दा हनै जोंहा आमायसाबो होनबायना नोंखौ नोंहा टाइम जाबाय नोंहा थांबानो जाबाय नों होबानो जाबाय नोंनाव थांनायफ्रा थांगोन ना आंनावलाय साबैसेखाय दङ नै 4 दंथारो नायल' जाल'नो थां दे रजे नोङो नोंनि टाइम जाबाय नालाय नों थां जेबो नङा न' प्रब्लेम आं रावखौबो राया आंनि टाइमावबो सोरबा होयो माथो आं जेबोखौनो होना नों आंनो मानो हराखै थै
सिनायाखैना नोंखौ दाबो मेन आइडिजों फै नोङो थाब-थाबनो। होमबा मोजां-मोजां होनफिनगोन आं नोंखौ। फै मेन आइडिजों। बिदि सापर्ट आइडिजों फैनानै थाबथा मारिबाय थाबा जायाना। नोङो मेन आइडिजों फैबासो आं मिन्थिगोन ना आं नोंनो हरदोंना हराखै। महेश दैमारि हेलौ हेलौ मेडाम होनदों। हेलौ हेलौ महेश दैमारि महेश सार मा खबर? ओंखाम जादोंना जायाखै? ओमफ्राय जोंहा MMB ब्लगआ मा होनखो जोंना बर'फ्रा बिदिनो गावजों गावल' नासयलायसोयो ओंहाय माथो होननोना आमायसो होनथोंहाय आं मानिया गियाहां आंखौ स्ट्रिक मारिनो होनदों सोर जाखोथाय बियो MMB सिनायोबा एसे खबर ला बे मानसिखौ सोर जाखो स्ट्रिक मारिनो होनदों आंखौ स्ट्रिकआबा मा स्ट्रिकखौनो बुजिबावासो आं ओमफ्राय MK अफिसियेल आब' आं बिजिमोन दे जेबो नङा दे महेश दैमारि आंलाय मा मावनायनि सार जाखो मेडाम नोंलाय आंखौलाय मानो मेडाम होनलायखो ओंखायनो सार होनदां होनजायो जेबो मावाबाबो भिखारिबाबो सार होनजायो आमायसो एसे बुंदो दे रजे बर'खौ थांखोना दङ मिथिला आङो ओमफ्राय जोंहा MK आगैयामोनखो मा जादों आब' होनदों आरो ओइ रजे बर'आ सोरथाय आङो मिन्थिया गावनि टाइम जाबाय होननानै आंखौ रागा जोंदों बन्द' खालाम होनदों आरो ओंखायनो आं होनदों नोंनि टाइम जाबाय नालाय नों थांदो नों होदो जेबो नङा आं जेबो गाज्रि मोना होनदों आरो आं ओमफ्राय आं होनदों आं LB होदोंबाबोथ' आंनाव 1000 जन 100 जना फैयाखैना 3 4 13 जन जेने थेने जादों दासिमबो गैयानो होनदों आरो आङो आंखौ स्ट्रिक मारिनो होनदों आरो MK आगै रजे बर'आ सोरथाय आं सिनायाखै ओंखायनो मेन आइडिजों फै मेन आइडिजों फैनानै होनबा मानिगोन आं होनदों आरो सापर्ट आइडिजोंसो फैदों बियो रजे बर'आ ओमफ्राय MK अफिसियेल सोर बे सैमा दंलाया आब' जानो आं सिनायाखै आं सिनाया मेन आइडिजों फैबानो दे आं मानिगोन दे ओमफ्राय जोंहा ओंखायनो MMB ब्लग आमायसा होनबाय नोंहा टाइम रजे बर'खौ होनदों आरो नोंहा टाइम जाबायबा नों थांदो होदो होनदों आरो जोंना बर'आ बिदिनो गावजों गाव नासयलायनाय होनदों जोंहा आमायसोआ मोजां बाथ्राखौनो बुंदों दा आरो गोदान चेनेल बयबो खुलिदोंना WT वाच टाइमखौथ' नांखागौना ओरैनो साबाथ' जागोन र' लासै लासैबाबो बयनाबो भिउसआथ' जाहैयो र' टटेल सिन्था गैया खालि आवार्सआल'सो ना बेनिखायनो आरो LB होनो गोनांथि जायोना बयबो जेब्ला फ्रि मोनो अब्लानो होगोन आरो बयबो ना मा बुङो MK अफिसियेल बिखौ खाथियाव मोनब्ला ओंहायना MK सोरथाय बियो ओमफ्राय महेश दैमारि थुदो आसामाव दख'ना हलसेल खुलिना हैनोसै नोंनो आं आदसा बिदि खुलिना होबाथ' मोजां र' थांबाथाय मोजां सिनाखि जानानै खुलिना हो दे नों आंनो होफैग्रा जा ओमफ्राय जोंहा MMB ब्लगआ मा होनखो जेबो नङा नैसो बिबारि गिनाङा दे गिया दे आङो रावखौबो गिया आङो ओमफ्राय जोंहा बिफुल नार्जारि लाइक डान्स सिस्टार होनदों आरो आयौ दहायनो फैदों नोङो दासो लाइक होदों नोङो थेंक इउ बिफुल नार्जारि लाइक होनायनि थाखाय जोंहा बिफुल आगै MMB ब्लगखौबो नोङो साब खालामना होलाय अननानै आंनि सापर्टार बियो सापर्टार MMBआ बिफुल दैमारि देनां नोंबो बिराद सापर्ट मोनगोन चेनेल खुलियोबा लोगो जानानै लाखा रजे बर' लाइक दान थेंक इउ रजे बर' लाइक होनायनि थाखाय बारा जाजा होनहरबाय थानांला दे रजे बर' मेन आइडिजों फै मेन आइडिजों बुंफै आं गाज्रि मोनाखै नों होननायखौ मेन आइडिजों फैनानै बुंफैब्ला मोजां आरो मानिथाव जाना जायो आइडिजों फैबालाय आरो सोर सिनायनो ना महेश दैमारि परदेसियावल' बेसेबां खामानि मावना जाबावनो बालनि दे जेबो नङा जेसां हायो बेसांनो मावनानै जाबाय था जोंहा नै रजे बर'आ होनलायबाय बन खालामनो आं खालामा आं 12थासिम थागोन आं ओमफ्राय 12थासिमहालागै सोर माबा होयो LB होयो आंखौ रायो ना मायो बुंफैयो ना मायो नायनो आङो नोंल'सो
होनफैदों र' बेलेगाथ' होनाखै मालाय बेलेगा टाइम जाबाय ओंखारलांबाय होबाय नोंहालाय मानि मेन आइडिजों फैदे साला नोङो रजे बर' नोंहा दम गैयाना मेन आइडिजों फैनानै बिदि होनफैनो नोंनोबो WT नांगौ जादोंबा नोंबो हो जेबो नङा न' प्रब्लेम आं रावखौबो राया आंनि टाइमाव होब्लाबो जास्ट आं फ्रि मोनदों आं होदों आरो बेल' रानि बड' ब्लग लाइक दानाब' सना थेंक इउ रानि सना जिउ लाइक हरनायनि थाखाय रानि आंखौ रायगासिनो होनै रजे बर'आ सोरथाय सिनायो नामा गावनि एलबि टाइमाव होदों होनना रायगासिनो आंखौ ओंखायनो आं होनदों एलबि टाइमाथ' रावनिबो लिरनानै दोनखानाय नङा गाव गाव बानायनायसो होननानै रानि मा बुङो रजे बर'खौ सिनायो नामा खिथाहर महेश दैमारि खामानि मावै मावै सिनस्रि साजोब्बाय मावबाय नालाय सागोनथ' आरो माथो खालामनो खस्थ' नङाबालाय माहाथो फैसा मोनो उदैयानो बुंनाय नङा माथो खस्थ' खालामाबा मा ओंख्रि जाखो रानि बड' ब्लगआ सोर मावजि मोद्ला बेलाय आं सिनाया आब' आदसा रावबो सिनायाखै मेन आइडिजों फैयाखै रानि बियो सापर आइडिजोंसो फैदों आं रावखौबो गिया बिबारि बाजैनो आदसा गियाथ' गिया थिग दं आंबो गिया नोंखौ आंबो रावखौबो गिया आंलाय सिखाव खावदों ना मादों ना सोरखौबा माबा बुंदों दा बुंनो थाङोबा नोंसो आंखौ जाजा बुंगासिनो ना मा बुङो रायजोफोर आंनि एलबियाव थानाय सनाफोर फैदो दे मेन आइडिजों फैदो रजे सिनायनोसै नोंखौ ओमफ्राय जोंहा रजे बर'आ आं रावखौबो आदसा दे गियाबाबो जेबो नङा एसे रावफ्रा मोजां बाहायबानो जाबाय आरो रानि बड' ब्लग पटल आलु नासो आब' नोंहालायनो आं ओंखामखौनो जायाखै रानि दाबो साहा लोंदों साहा ओमफ्राय जोंहा महेश दैमारिया मा होनखो सिनस्रि सायै खामानि दंबा खिथाहरदो गसंबाय थाबाबो सिनस्रि साखायो जिरायबाय थाबाबो खिबु साखायो माथो होनबावनो रानि बड' ब्लग आब' मानो बिदि जानला मोनला बुंलाबायोथाय मानसिफोरा औ माथो होनबावनो आरो मेन आइडिजों फैबा सिनायगौमोन आरो मेन आइडिजों फैनानै बुंनो हायाखै बियो आंखौ गिदों ओंखायनो सापर्ट आइडिजों फैनानै बुंफैबाय आरो ओंखायनो आं होनदों आरो नोंनि टाइम जाबायबा नों थांदो होदो जेबो नङा होननानै बयनोबोलाय आरो दा गोदान चेनेल खुलिनाय WT खौथ' नांखागौना साबफोराथ' लासै लासैबाबो जायो भिउसआबोथ' टटेल जाखायो लासै लासैबाबो खालि WT आल'सो मेन नालाय बर' रजे बर' दे होनबा होबाय था सानसे आयै रजे आं नोंखौ मा होनबावनो जेसांखि होबाबो होआबाबो नोंनि गोसो आंनि गोसो बयनिबो गोसो सिथ्ला बोरो रजे बर'आ हाइट थुखेनां ओइ नै गोजौआवनो दङ ओमफ्राय सेरजाखौबा बेबा आरो नामाबो बोरैबा बे सासेयानो खोमा ना मा बुंबावनो नोंनि गोजौआवनो दङ आंबो मारिनो हायो हाइटखौलाय होमबाबो आरो मानो मारिनो ना महेश दैमारि पेमेन्ट हाबा आरो सिनस्रि सानायखौ
आरो बायफिनो मा पेमेन्ट हाबबा माने सिनस्रि सानायखौ बावफिनो ना मा होनखो बुरजा मोनो नालाय नोंहा ओंखायनो बावो आरो पेमेन्ट हाबा आरो सिनस्रि सानायखौ आरो बायफिनो है महेश मा लिरो नोङो मोजां लिर रानिया मा होनखो मा बुंलाबायो ओंहाय रानि जाद-जादसो माबा चेनेल गोदान खुलिनायावनो गावजों गाव एना एनि आच्छा पेमेन्ट मोनब्लाबो माने बायफिनो आरोना फैसायालाय आरोना फैसासोलाय आरो बुंबाय थाथोंसैहाय रानि सिरि थानोसै आं जेबो बुंलां बेखौ ओमफ्राय जोंहा सेथलाया मा होनखो रजे बर' नोंखौ हाइट होनोसै नै जोंबाय आं नोंखौ दे नांलायनाङा जोंहा रानि बड' ब्लगा मा होनखो जोंनि बर'फ्रा बिदियावनो जौगानो हाया आब' औ नंगौ रानि बिदिनो राइट खोथाखौनो बुंदों गावनि टाइमथ' नङा बियो ओरैनो माने साखि फैदों आरो आंखौ माने गावनि एलबिबाथ' बियो ओंखारलांनानै होसिगौमोन दा ओरैनोसो माने बियो माबा होनलाबायगासिनो बियो जाब्बां जुब्बां रजे बर' फानिसो बिबारि फानिबाबोलाय आरोना ओंखायनो आं होनदोंना नोंखौ मेनजों फैना मेन आइडिजों फै मेन आइडिजों फैबा होमबा धेमालि खालामनो मोजां जायो मानो होनोबा मेनजों फैयोब्ला बयबो एसेबाबो बोरैबा मोनगोन ना एलबि होग्रायाथ' फरायखाथारनांगौ ना फरायालासिनो थांबाथ' आरो रायजाबावलायगोन मा खामेन्ट फराया होननानै ओंखायनो मेन आइडिजों फैनानै बुंफैब्ला मोजां आरो ओमफ्राय जोंहा महेश दैमारिया नङा रं जादों लिरनाया पेमेन्ट हाबा सिनस्रि सानाया हामगुलायो आच्छा पेमेन्ट मोनबा माने सिनस्रि सानाय खस्थ' मोननायाबो माने बावगोमायो आरोना हामो होनदों आरो दे जिरिना बर' बसुमतारी हाय आब' हाय आगै मा खबर जिरिना ओंखाम जाबायना जायाखै मा ओंख्रि जाखो जादोंब्ला मा खालामदों बेनो आंनि मेन आइडि माने बेथ' नोंनि मेन आइडि नङा खोमा मिन्थिया आङो प्रफाइलावबो गैया नालाय आरो सिनायाबो आरो रजे आंजों लोगो दंना गैया मिन्थिया आं लोगो गैयाबो लोगो बानायना ला आरो मेन आइडि 20थासो हर रजे बर' ओमफ्राय जोंहा जिरिना आगैया मा होनखो जाखांबाय आब' आच्छा मा ओंख्रि जाखो सिथ्ला रजे बर'आ फुलमथिसो नामा फुलमथियासो एलबि होगासिनो आगै फुलमथियाथ' माबायाखै टाइमखौथ' खिथायाखै र' मबाइल चार्ज जाबासो होनदों आरो जाबाय खोमा ना चार्ज होनानै होगासिनो मिन्थिया होबायदां होथों जेबो नङा बेथ' गावनि टाइम जाबाबोथ' जेबो बुङाखैना थ' आइडिजोंसो बुंखो ना माखो मिन्थिया आङो रजेबाथ' फुलमथिबाथ' होनफिनजागोन बेबो आंजों आं मिन्थिब्ला आरो बिदिथ' होननाय नङा खोमा महेश दैमारि दिनै पेमेन्ट हाबबाय सिनस्रि सानाया हामबाय इस दे हरस्रादो एसे गुगोल पे नाम्बार हरनोसै आं जिरिना आगैया मा होनखो थास' बिबारसो जेबो गैया आच्छा दे जानांगौ मोनस्राया जानो लुबैबाबो जोंहा बेफोरबायदि बुस्थुखौ सोरनिबा एरियायाव थांनानै सोंनानै फै बे रजे बर'आ सोर सेथला आगै थांलाय सान्तानु दत्त ओइ बिबारि गुड मर्निं ओइ सान्तानु गुड मर्निं
ब्लु होलाय र' होगासिनो बेना मेन आइडि नङा दां सापर्ट आइडिजोंसो फैखादों बियो आगै ओमफ्राय जोंहा महेश दैमारि हर दे सेभ खालामना हरगोन दे हरथारा आरो बेलाय मिन्थिखायो आं जे नार्जारि निउ फ्रेन्ड काम जायफ्रा गोदान दङ जोंहा जे नार्जारि आगै बाहागिजों लोगो जादो दे जे नार्जारि सोरनि एलबियाव थांनानै फैगोन नोङो खिथा दे आं जेबो मोना जिरिना बर' बसुमतारी आगैया मा होनखो गुमैया मा मावो आब' गैथ'वा आगै गुमै गैया आं सिंगेलसो दासान्दि ओमफ्राय मोनबा लासिगौमोन आङो मोनाखै माथो बुरिखाय रावबो नायस'ना जिरिना आगै हाफांफां दारफांफांखाय रानि बड' ब्लगा मा होनखो थाथ' र' आब' आं फैफिनगोन दे जेबो नङा निथुमनि ब्रह्म अफिसियेल राधे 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 निथुमनि जी कैसे हो क्या हाल है निथु ब्रह्म अफिसियेल गुड मर्निं होनदों आरोना गुड मर्निं निथुमनि ओमफ्राय महेश दैमारि प्लिज हर बेसे हरगोन खिथा 2000सो हरबासो हरगोन आं ओरैनो माइरं गैखाया सान्तानु दत्त मय एलबि आहि माहिबा केटा बजात खुवा साहा लोंदों आं गाइखेर साहा लोंदों दा माबा मोनसे जाबाय नालाय आं 3टा 4टासो मोनबाबो थानो हासिगोन आरो ओमफ्राय दे जाय मा ओंख्रि जाखो खिथाहरद' 6टा मानि मानसि दङ कमेन्टखौनो हरा माथो सिरि दं माथो रजिलाय थांबाय नामा दिनै मोननै बिदिनो आरो एसे लासै जेने थेने मेन आइडिजों साब खालामबाय जोब्बाय होननाय बायदि ना निथु नङा खोथाया बाबा निथुआबो थगायमारदों ओंखायनो बयबो थगायसुला होनदों मानिजोंबो होनजाबा हायेनजोंबो माइरं 25 केजिनि मुथु ने जोंहा एमएमडि ब्लगा मा होनखो नेट स्ल' अके रजि बर' नेट मोननाय जायगायाव था इसोरो दा मोजां होनबाय माथो नोंलाय आंखौलाय नेटआथ' बहा थांनो थांनानैलाय बहा होनो महेश दैमारिखौ आंनि लोगोनो लायनोसै दै नों एग्रि जाबा बिथाङा नागिरबाय थादों सोर बिलाय ओमफ्राय एमएमडिया मा होनखो रजे बर' नोंलायनो नङा दे ओंखि आं नोंखौ सिनायबाय रजे बर' नांलायनो नाङा दे ओंखि आं नोंखौ सिनायबाय आदसा सोरथाय एमएमबि खिथाहरलाय आंनो ओमफ्राय जोंहा रजे बर'आ एमबि दे आदसा र' लास्ट बाजाराव खिथागोन ना एमएमबि नोङो आंनो महेश दैमारि जालालै नोंना नेटआ आदसा दा जाबायथ' ना थांजोब्बाय ओमफ्राय रजे बर'आ मा होनखो मा ओंख्रि जाखो बिबारि ओंखाम जायाखै आं साहा लोंनानैसो थादों सोर खिथाबानो जाबाय ओमफ्राय एमएमबिबियाथ' मिन्थिबाय होनदों ओमफ्राय दाहाय आं बोरैबा मिन्थिबा हले नोंनि एलबियाव थांनानै नोगोद गाज्रि जावहैगोन आं खिथाहरखादोसो सोर दाथ' रावबो गैया र' दा नोंल'सो दङ
खिथानानै लाखादो मोजांनो ओमफ्राय खिथायाबा हले दाहाय MMBआथ' आंनो खिथाखागोन ना जोंहा बिमाय बिमानै नालाय न'निसो जाखायो नालाय होनबाथाय नोङो गवा आंजों रजे खिथाहरद' सोर नोङो मोजाङै थानो लुबैदोंबा बिबारिजों मोजां जाहरखा आं मा बुंखो दे आं मा बुंखो नोंथ' माथो बुंबाय थागासिनो दहायनिफ्रायनो जागायजेननायनिफ्रायनो सोर होनदां खिथानानै ला होनदां मा होनदों रजिया दा खोन्थागोन आंनो रावबो गैया दानो खोन्था रावबो गैखाया दानो खोन्थाबानो जाबाय नङाबा हले दाहाय मिथिबा हले नोंनि एलबियाव थांनानै गोग्गोम दावराव खालामहैगोन आं दे खिथादो दे रावबो गैया नोंल'खासै रजे बर' अन अके माथो आंनावलाय जिर'सो देखायबाय थाखो ना नेट स्ल' नामा आंना खिथानानै लाखादोसो रावबो गैया नोंल'खासो दङ रजे बर' सोर नोङो खिथादो दे मेन आइडिया खिथा सोर मा जाखो आब' आदसा जेबोथ' जायाखै नोङो सोर होनदां खिथालाय देलाय दाहायथ' नों खिथायाबाबोथ' आं दाहाय मिन्थिखागोन जोंहा आमाइनिफ्राय नों दा खिथाना लाबा मोजां जागोन ओमफ्राय उनाव जुदि आं मोजाङै मिथिबा हले जावख्लाबजागोन नोङो ओंखाम जायाखै आङो साहाल'सो लोंदों दाबो दाहाय जागोन आं संथ'वाखै नोंहालाय मा ओंख्रि जाखो थिग दं अन दंबाय थादों खिथाद' सोर ना खिथाया
ओंखाम जायाखै आङो ओंख्रि बोरै खिथानो दे साल'सो लोंगासिनो आङो साहा लोंनानै थादों जाथ'वाखैनो सङाखैनो एलबि होखांबा जागोन संगोन जागोन दालि आदसा एमकेसो नामा नोंलाय एमकेनि ओंख्रियासो दालिमोन दहाय दालि गोजा नों एमके ना नङा ना सोर दालि ओंख्रि ओमफ्राय जेबो गैया रजे बर' थोस सोर एमके बेलाय सिनायाबा था खोन्थादो सोर रावबानो गैया ब्लु लानानै मा खालामनो नोंलाय खिथालाय ब्लु लाना मा खालामना नोङो रावबानो गैया सोरजों लोगो जानो ना सोरखौबा नायनो गोजोन हरनो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन हरनो अनज्लायनाय नांगौ ब्लु होबाय आं मा खालामदो सोरखौ नायो नायदो सोरजों लोगो जायो जादो रावबोथ' गैया नों हारसिंसो बिदिनो अन दोन दा मानसि फैगोन आब' सोर नोंलाय मोजां खिथाहरद' जेसांनिखि फैबाय आरो फैला आंनियाव फार्स्टआव जि जाबायसै आरो बेल' आंबो अन थागोन खिथा होमबासो मोजां नांगोन दा आङो नोङो सोर
फन थाबा मालाय मा जानो। साथाम मानसि एलबि होबाय आब'। सोर होखो? होथों दे जेबो नङा, जारजि गोसो आरो। सोर होदों? साथाम होदोंबालाय आरो बिसिनाव दंजोबो आरो बे थाथों दे। अ दे सोर होदों खिथाहरलाय, सोर साथाम बे? जेबो जायाखै मा जानो। आं आब' एमकेसो। आदसा बिदि रायजानानै बिदि होनबाय आरोना नोङो? जाम्बा जाम्बानो। मानोलाय बिदि होनानै रायजालाबायखो मानसिफोरनि सिगाङावलाय? रिमुभ खालाम कमेन्टआ। दा लास्टाव हरनाया एमकेसो होननाया, नङाबा मिन्थिजागोनबो। सोर फैदों कमेन्ट हर दे। नायल' जायल' सानैल'सै आं रायलायबाय जा रायबाय नों आंखौ आब'नो।
रायजागोनथ' आरो नोङो बिदि होनबाय नालाय। जाम्बा जाम्बा बिदिखि जाबाय बायो नामा? रायजानाय खामानिखौ मावबाथ' रायजागोन ना नोङो? मानोथो रायजानाय खामानिफोरखौ बुङो होमबालाय? गाइमिं नार्जारि हेल' आगै लाइक डान थेंक इउ। सिमां नार्जारि थेंक इउ सिमां आंनि एलबियाव फैनायनि थाखाय आरो लाइक डान होनायनि थाखाय। गैयाहाय सिमां नार्जारि थांजोब्बाय गासिबो। एलबि होग्राफ्रा मेलाथार। रजे बर' प्लिज गाइस कामेन्ट खालाम। कामेन्ट खालामनो माने गैयानो बाबु आगै सानैल'सो। मा खबर सिमां माहानि नोंहालाय सिमां? ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि जाखो? ब्लु होलायाबो दसेनो मा खालामनो ब्लु होनानैलाय? रावबो गैया माथो लोगो जानोबो नोंजोंलाय। होबाय आं ब्लुखौ। सोरखौ नायनो मा खालामो खालामबानो जाबाय। सिमांजों लोगो गैयाबा सिमांजों लोगो जा। एमके थांबायसो नामाथाय माबाया सिमाङा सिमां दंना थांखो? एमके अफिसियेल एमके सोर फैदों कमेन्ट हर। एमके अफिसियेल नाइस। MK official beautiful MK official MK thank you MK लंथाइ हरनायनि थाखाय नेट स्ल' देखायदों नामा MK खोन्थाहरलाय। हेलो MK जा रायबाय आब' नोंखौ जा रायबाय आब' आंखौ
रायजागोनथ' आरो रायजानाय खामानि मावबाय नालाय रायजागोनथ' आरो। रानि बड' ब्लग एमके आगै होनदों रायलायदो सानैजों सोर एलबि होदों रानि? सोरनि एलबियाव थांना फैखो रानि खिथालाय सोर होदों? मा ओंख्रि जाखो आगै रानि होदों रानिखौ जि बुरजा होबाय। जानो सोर होखोथाय? सानाव बांसिन होयोना हरनिख्रुइ। होथों दे बयबो होनांगौसो। रानि नोंबो होखांबायमोन नामासै? रानि बड' ब्लग पटल आलुसो। पटल बिराद दंथारो नामा रानि नोंसा न'आव? पटलल' बांसिन खोनायो जे। एमके अफिसियेल अ दे। होआखै आब' टाइम मिलायाखै आंना आदसा। जेब्ला फ्रि मोनो होमबानो होलाबायहाय रानि जेबो नङा। ओमफ्राय एमके अफिसियेला सिनायाबाबो बिदि रोङो रायो आरो आब'। सिनायाबाबो बिदि रायो आरो आब'। हाब दहायनो आं नोंखौ होनबायना होननानै ला ओमफ्राय इमान एलबियो मानसिफोरनि सिगाङाव मानसि गैयाबाबो जेबो नङामोन मानसिनि सिगाङाव नोङो एफा माबा बन खालाम होनबाय थाबाय नालाय ओमफ्राय आंहाबो बोरैबा रागाबो खरा नालाय माबा माबि होनफ्लांलाय लांबाय आंहा। नोंखौलाय होनासै मिथियोना रानि दहायनि जाजा होननाया रानि हनै बिसोरनो। माबा होनदों माबा स्ट्रिक मारिगोनबो होनलायलांबाय नोङो ओंखायनो एसे दावखोबाय आं खर'आव। आहाबो मानसिफोरनि सिगाङाव होनजालाय लांबाय नालाय बोरैबा मोनलाय लांबाय आंहाबो। ओंखायनो नोंखौ आं होनदोंमोन ना मेन आइडिजों फै होननानै होमबानोथ' मेन आइडिजों फै होनबानोथ' धेमालिबो बुजिगौमोन ना आरो बिदि कमेन्ट हरनायावलाय आरो धेमालि होनदों ना मा होनदों वर्डखौल'सो नुयो खोनायो नायनानै। ओंखायनो बोरैबा मोनबाय आरो आंहाबो। एमके अफिसियेल खामायानो लिरनायखौ एसे हमनो हानांगौ आब'। हानांगौ माने बयबो आरो आब' होनो नालाय। आरो एसे लं कमेन्ट हरबाबो एसे माबागौमोन ना एफा सिरियासलि होनबाय नालाय नोंबो। दे सरि दे रायनायनि थाखाय। दाबो ओंखाम जायाखै आब'आनो जायाखै बादों आं संनानै जानो साल' लोंनानै दङ। रानि बड'आ मानखो जोंहा सोदोम उफानि फुलमथि फुजा आयु बुरजाथार माथो बिसिनावनो दंहैजोबोदां फासखाय। फुलमथि आगैयाथ' बेटारि चार्ज होनोसो होननानै थांदोंमोन। जेबो नङा होथों दे। सोदोमाबो फैदों आंनाव फैनायालाय। UNS आबो होदों आरो ना 3 जाबाय होमबा जोंनि लोगोफोरा। रानि नोंना 1K जाबायना ओमफ्राय आन जागोन ना जायाखै खिथाहरलाय रानि आंनो। माथो मानसिफ्रा होनदों माथो 1K जाबा आन जाया होननानै। एमके अफिसियेल रानि सम मोनबाय नामा?
सम मोनबाय माने मोननायखायनोथ' गुरायलाबायदों आरोना रानि बेनावबो महेश दैमारि हामगोन माथो ओंखाम जायाबा आङो हामनायनिथ' बिदिनो जायालासिनो थायो होमबाबो माथो हामालाय माथो जाबाबो जायाबाबो फुंग्राया फुंखायो हामग्राया हामखायो दे गामियाव थांबानो हामगोन दे सिन्था खालामनाङा महेश बेसे मोनखो महेश पेमेन्टआ नोंहा खिथाहरलाय एसे एमके अफिसियेल नाय आब' आं जोबजासिम थाबाय थेंक इउ दे थानायनि थाखाय रायजाबायबो जाम्बा गथ' बुंनानैबो लाया मानानैबो लाया महेश दैमारि आंनि फ्रेन्डनो लांनोसै आं नोंखौ ए बिदिसो जाहैबाय माहाय थायो नोंनि लोगोआलाय मा मावो महेशआनोबा एफा गाजाजा रायजायो आंजों होनबाबो एलबियाव फैयो ना महेश आंनि एलबियाव नोंलाय मा रायजादोंखाय महेशआथ' आयु गोग्गोम रायजाखानायसो आंजों होमबाबो जेबो सानबावाखै बेहा मयनाया सोरनि एलबियाव दं रानि मयनाया महेश दैमारि डिफेन्सआव हाय आं डिफेन्सआव मावनाय हौवाखौ लायाहाय बेलेग बेलेग जायगायाव थांबा हिन्जाव लानानै दोननो लाइन मारियो नाङाहाय आंनो डिफेन्सआव मावनायखौ आंना हालुवा जाम्बाबाबो जायो साइकेल मेकारबाबो जायो दखान होग्राबाबो जायो एमके अफिसियेल आं नोंनि रायनायखौ जेबो साना आब' आथिया सानाबाथ' जेबो नङा दे आंबो एफा गोसो गोरबो होथाबनानै रायाखै दे सा साज्रांसो रायदों बुंदों नोंबो गोसोआव लानांला आंबो लाला आरो खिन्थु फार्स्ट टाइम नोंसो आंखौ लाजि फोनांग्रोदों आरोना होमबाबो आङो बारा जेबो माइनाव लायाखै ओमफ्राय बारे बारे खालामफैबाय थानायखौसो आं बोरैबा मोनदों आरोना ओमफ्राय महेश दैमारि होनबा नाङाबा दे होनबा नाङाबा आंनो डिफेन्सआव मावनायखौ नाङाहाय डिफेन्सआव मावनायफ्रा बांसिनानो गासैबो नङा फाल्थु थायो बहाबा खामानि डिउटियाव थांगोन सोरबा मोजां हिनजाव नुबानो मोजां सिख्ला नुबानो लाइन लायो महेश दैमारि मास्टारालाय मास्टारबाथ' लाजायो लोगोसेनो थाफानाय लोगोआवनो डिउटि मावनाय मास्टाराथ' लाजायो जेबो नङा माथो नोंलाय माथो नागिरनानै होखो आंलाय महेश दैमारि हे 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 माखौबा मिनिखो महेशआथ' बहानि मा गामिनि खिथाहरलाय जोंथिंजायनि बायदिसो मोनो आं नोंखौ ओमफ्राय एमके अफिसियेल जिमान कमेन्ट होयो इमान WT बारायो आब' आथिया आं बारा मोजां मिथिया होमबालाय माथो कमेन्टखौनो हरा होमबालाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो महेश दैमारिया मास्टारफोरा जौ फाग्ला जायो आजिखालिलाय आरो जि मावबाबो जुमाय फाग्ला जाखायो माथो मास्टारब्लाबो डिफेन्सआव मावब्लाबो हालुवा जाम्बाबाबो नोंबोथ' जौ फाग्लानो दां जोंहा रानि बड'आ अन होनदों आरो थेंक इउ रानि सना अन थाबाय थानायनि थाखाय सोरबा सिनियर ना मायाबो एलबि होबावबाय जेरावबो नुवाखै आं आब' रानिया मा होनखो जेरावबो नुवाखै आं आब' माखौ रानि आं बुजियासै एमके अफिसियेल आब' नोंना कपिराइट
नाङाखै नामा? कपिराइट आगोल फार्स्टआव नांदोंमोन ओमफ्राय कपिराइटखौ बोखारनो हायो एमके नोंनाथ' गाना कपिराइट फैयो नामाथाय नों गान सोना होनाया ना मादिखौ होयो ना रेकर्ड खालामनानै होयो कपिराइट फैनायाथ' र' बोखारनो हायो जेबो टेनसन नङा कपिराइट फैनायखौ सर्ट भिडिअ होनायफ्राथ' कपिराइट फैया दे ओमफ्राय एसे ब्लग खालामबाय थानाय ओमफ्राय साइड गान गाबबाय थानायफ्राबो एसेबां मानि कपिराइट फैया फैनाया गान एलाउ खालामनाय थायोना एमके आगै बेफोरखौ हो डाउनलड खालामनानै ला फ्रि सं डाउनलड होनानै माबायाव क्रोम ब्राउजाराव आंबो रोङा बांसिनानो माखौबा बांसिनानो रोङा आङो ओमफ्राय नों हायो नामा एमके अफिसियेल नों हायो नामा औ कपिराइटखौ हायो आङो हानाया कपिराइट जादोंमोन आंनाबो फार्स्ट टाइमाव बारा रोङामोन ना आंबो ओमफ्राय बोखारनानै लानो हायो आरो जेनेबा बे गानफोर सोलाबायबानो माबायो कपिराइट फैयो ओमफ्राय फ्रि सं डाउनलडफोरखौ एलाउ खालामनानै दोननायफोरखौ डाउनलड खालामना लानांगौ आरो क्रोम ब्राउजारनिफ्राय नोंना मा कपिराइट फैदों नामा कपिराइट फैबाथ' गोजौआवनो देखायखायोना भिडिअ मेनेजमेन्ट भिडिअआव सेरबानो सर्टआवबा सर्ट सेरदो ओमफ्राय भिडिअ मेनेजाव सेरदो होमबानो रोखा नुयो कपिराइट कपि क्लाइम बेथ' बारा जेबो टेनसन गैया रोङोबा आरो कपिराइटआ बोखारनो हायो रोङाबा माबायाव नायबानो जाबाय इउटुबाव नाय फैदों आब' कपिराइट फैबाथ' जेबो माबा गैया कपिराइट फैबाथाय हाजारखि भिउस फैबाबो बियो जेबो खामानि गैला ओंखायनो थाब बोखारनानै ला आरो ओमफ्राय महेश दैमारिया मा होनदों 20,000 26,000 लन दोननानै बाग्राय नङा एसियाव 17,000ल' बाग्राय नङा मा होनखो महेश 20,000 26,000 27,000 दाननानै बांद्राय नङा एसियाव 17,000ल' आदसा सोर मोनो बिदि ना नों मोनो आं बुजियाखै नोंनि कमेन्टखौ एमके अफिसियेल रानि बोरो आं मा बुंदोंमोन रानि मा बुंदोंमोन हनै बावबाय नामा नोंलाय रानिया थांखो ना माखोथाय रोङाबा इउटुबाव नायना सोलोंना लाबानो जाबाय इउटुबावनो गासैबो मोनजोबो ना एमके कपिराइट फैनायफोरखौ जेबो गोरा नङा ओरैनो नायबानो अट'मेटिक रोंलांखायो ओं आंबा इमान मोनो आरोना नोङो मा डिफेन्सआवसो मावो ना मा नोंथ' माथो ट्रेक्टर सालायोसो होनदोंमोनलाय ट्रेक्टर बोयोसो होनदोंमोनलाय नोंलाय फाग्ला रानिया दं होनदों आरोना एमकेआ माबा होनदोंमोन रानि मा होनदोंमोन बेबा मा होनदोंमोन आंथ' मिथिया नोंसोर सानैजोंसो मिथिलायगोन दे सोर दं कमेन्ट हरदो दे कपिराइटआथ' र' सबनाबो फैयो एमके आगै फैनायालाय बांसिनानो आरो होमबाबो मालाय बोखारनानै लायो खोमा गोरोंफ्रा ओमफ्राय आं आदाखौ खालामनो होनोसै एमके आगै रानि बड' ब्लग आं आदाखौ खालामनो होनोसै एमके आगै आदसा मा खालामनो रानि माबादों सापर्ट आइडि बिहरदों नामा महेश दैमारि बेफोर गासिबो मोजां नोंजों जकिंसोमोन गभर्नमेन्ट जब मावो आदसा दे मोजां
मावोबालाय मोजां आरो माथो जकिं बिदि ट्रेक्टर ड्राइभार ट्रेक्टर बोयो मा बोयो होनलायलायनांगौ जाखो MK अफिसियेल थोद मा बुंबाय थायो आब' सोरखौ होनखो आंखौ होनदोंना रानिखौ होनदों रानिखौ होनदोंना आंखौ होनदों महेशआ जोंखौ फिसा इउटुबार नुनायखाय माने जुखिबाय आरोना गाहा गिदिर साख्रि मावनायखाय ना मा बुङो महेश दैमारि ओमफ्राय जोंहा रानिया मा होनदों आं जा बानाय मोनबाय आब' इउटुब सालायनो आंबो बाबाय रानि आंथ' गेजेराव नै आं मास मोनसेयानो जायाखै खोमा आङो सप्ताथाम जाबाय खोमा आरो आं एलबि बिदि लोगोफोरनाव थांनाय ओमफ्राय आं होनाया आरोना बिनिफ्रायसो आंना एसे माबाफ्रा जादों साबफ्रा नङाबाथ' सिगाङावथ' बिदिबो फैनोबो रोङामोन माबो रोङामोन बाबाय आंबो बानायालाय आङो बे आवाजखौनो बायो बिराद नांथारगौ ना ओमफ्राय बागोनथ' आरो MK अफिसियेला 1K जानानैसो दे रानि नोंना सिन्था गैला 1K जाबाय ओमफ्राय बेयो WT ल'सो ना टटेल भिउसआलाय आरो ओरैनोबाबो जाखायो जागोन दे रानि मयनानानो माथो दाबो माबायानो जायाखै आवार्सआनो जायाखै 2000ल'सो जादों बेना बोसोरथाम जालायबावबायसोनो मयनाना जोंना मयना रानिना मैया होनदोंमोन ना आरो जोंनालाय नै दाबो जेबोआनो जायाखै आंना 6-7 माससो जाबाय खोमा आरो आंबो भिडिअखौनो होनो मोना टाइमानो मिलाया आंनाबो 1K जानानै बानायसो मोनबायनो हनै जोंना रानिया MK बायो नामा ना बाबाथ' जायाना ओमफ्राय रानिया मानखो नांथाबबाय थानो हाबासो जाफुङो समखौनो मोननो नागिरा औ बेबो रानि नोंनो आरो सम मोनाबालाय आंलाय मारै मोनो दे ना बाहेरायाव थानायालाय जेननाङा रानि सिन्था खालामनाङा दे जागोन लासैनो देनां खामानि होगोन बेफोरनो नांथाबबाय था महेश खारबाय नामा सानसेयावनो सानै एलबि हो आब' सानसेयावनो 2 एलबि हो आब' थाब जागोन WTआ रानि हो आंबो बिदिनो सानबाय आरोना सानसेयाव खेबनै फुङाव जायखिजाया मोनसे ओमफ्राय हराव मोनसे जायखिजाया आरोना ओमफ्राय जायहानो सम मोनो फैदो सम मोनाबा मोना आरो माथो ना आंबो ओंखायनो बिदिनो साननानै दिनै होदों आरोना ओमफ्राय सोरजोंबा रायजाबाय आं गोगोमनो होनदों आरो जायहानो रायदों बुंदों बेहानो जोबजासे थादों ओमफ्राय अन्थाव बाथावनो सरि दै आगै आं फुइ सापर्ट दान मा लिरखोहाय आगैयालाय मोजां लिर थख' थख'नो सासेया सोरथाय खामानिबो हरा माथो सिरि थास्राखो रानिया फुङाव सिखारोना एलबि हो आरो ओमफ्राय जायखिजाया 3थासोफ्राव 2थासोफ्राव बे गेजेराव होबानो जाबाय आरो नों हराव थाब उन्दुयो नालाय मालाबा ओमफ्राय जोंहा फुल सापर्ट दं होनदों आरो आदसा MKआ फुल सापर्ट दं होनदों आरो बिब'फोरखौ सापर्ट होआबालाय सोरखौ होनो नोंलाय नोंबोथ' देनां होगोन ना जोंसो थांगोन नोंनि एलबियाव नै कारेन्ट थांलायबाय गरम
आंना टाइम पाससो आब' MK आनो टाइम पास माने लोगो जा मानसिफोरजों लोगो जा थाब लोगो जाबासो लोगो मोनगोन ना आंनाबो माथो फार्स्टआव गैयानोमोन लोगोआलाय उनावसो लासै जादों LB आव थाङै LB होयैनो नङाबाथ' गैयामोन ना आंना आं मालायफोरनोसो लिंहरलाबायोमोन ओमफ्राय रानिया मानखो जोंना LB होबाबो बायदिसिनासो बुंग्रा मेरला दंहाय आब' दं दंनायालाय बेफोरखौ खोमा होनांला रानि आंथ' जेबो मालायनि खोथा बाथ्रा आं जेबो खोनासंलाबो आं गावनि गोसो बायदिसो सोलियो दाना गाव मोजां थाबानो रावबो खालामनो हाया होननानै जायखिजाया न'नि मानसिफ्रा लोगोफ्रा सापर्ट थाबानो जेबो गोब्राब जायोना उननि टाइमाव ओंखायनो गाव गोसो हो गाव मावबाय था रावनिबो खोथा माबानाङा नोंबालाय आरो रानि माथो सानसेयाव भिडिअ आपल'ड खालामबाय थानो हायोथ' सर्ट भिडिअखौनो आगार नोङो एक्टिंबो रोङो मोसानोबो रोङो फिल्डफ्राव थां गथ'फ्रा मेरला गेलेयोना ब्लग बानायनो थां रानि फिल्डआव ओमफ्राय जोंहा MKआ मानखो बेफोरखौ जेबो साननाङा आब' रानिनो औ साननाङाथ' आरो बेफोरखौ सानबाथाय आरो जौगालाबो आब' होनदों रानिया जोंहा नोंखौ रानि मालायनि खोथा खोनासंनाङा गाव गावबागाव न'नि मानसिफोरालाय जेबो होनखाया दा नोंखौलाय आरो गामियाव थानाय नोंसिनासो बांसिन ब्लग सग बानायनो मोजांबावसो रानि सोरनावबा थांनाय अबहायबा बेरायहैनाय मोसाहैनाय मेरलासो आंथ' समखौनो मोना सम मोनबाबो बानाय फैयो उन्दुबाय थानो लुबैयो जोंहा जा रायजाबाय आं आब' दिनै रानि दंना अन होनहरलाय दङबा दहाय जा होनहरबाय थानाया रानि हनै माबासोनो MKसोनो गावखौबा मानो बिदि होनो होदों ओंखायनो आं होनबाय सोरबा सिनायनाय नामा गावबो होनबाय मेन आइदिया बेनो होननानै आंहाबो बोरैबा मोनलाय लांबाय जेबो नङा दे रावबो मिथियाखैना रानि आंल'सो मिथिदोंना रानि ओंखायनो आं MKसो होननायखौ माने आं नोंखौ थाब रिमुभ खालामनो होदोंना रावबो मिथियाथों होननानै जाम्बालाय जाबाय जोब्बाय आरो आंबो गोसो होसारनानै रायखायाखै दे साज्रांसो रायखादों आङो आंना ओरैनो खुगायासो बारा अननाय दङ बिरादनो मानसिखौ मिथिबाय जोंहा गेम लाभार SDS फैदों हाय कि खबर बिबा होनदों मोर खबर ভাল তোমার खबर কি थेंक इउ लाइक दिया কাৰণে रानिया मा होनखो जोंहा ओं आंथ' मिन्थियाखैमोन सोर सानदोंमोन आं ओमफ्राय जोंहा लिना ब्रह्म फैदों हाय सना होनदों लिना नोङो दासो फैदों आरो ना मालायनि LBआव जि गोम थानानै होयो आंनियाव ना नों थाथाराना लिना गावनियावबा थायो आङो हर गेजेरबाबो उन्दुनो ओंखारबाबो गेम लाभार SDS लाइक दान थेंक इउ लाइक दिया কাৰণে ओमफ्राय जोंहा लिनाया ब्रह्म होनदों लाइक दान थेंक इउ लिना लाइक होनायनि थाखाय आरो MK अफिसियेल अन थेंक इउ थाबाय थानायनि थाखाय MK
लिना मा खबर मा ओंख्रि जाखो ओमफ्राय लिनाया मयनानाव फैला MK अफिसियेला होनदों लिनाया मयनानाव फैला होनदों आरोना मानो फैला नोङो मयना माबाफोर जादों नामा मयना लिना नोंहा मा खबर दे खिथाहरद' नोंहा बोरैबा ना अन्थाव बाथावनो मोजाङैनो दंना लिना जोंहा रानिया मा होनखो बयनावबो दसे थांनि र' आब' दे थां जेबो नङा आं जेबो मोना बयखौबो सापर्टसो होनांगौ नालाय ना दसे थांनांगौ बयनावबो आंबो बिदिनो थाङो थांनायालाय लिना थांखो ना माखो लिना थांखो ना माखो मा सिरि जाखो आच्छा नों दं आरोना थांजोब्बाय नोंहालाय थाङा नामा MK रावनावबो थाङोबा थां जेबो नङा MK मा मावो नोङो गाज्रि मोनाङा दे MK आगै आंहाबो खुगाया बारा नालाय जा होनफ्लांलायलाङो सरि दे आगै ओमफ्राय ब्लु लाखिदो दे थांसै नामा ओमफ्राय जोंहा गेम लाभार SDS फैदों बिबा भात खालाने भातु नाय खुवा मय खाम बनवाय नाय सा खालु जेबो साना आब' आं दे सानाबाथ' जेबो नङा गोसोआवल' लाबाय थानांला आरो ভালনে ভাল তোমাৰ খবৰ কোৱা बाय आब' दे जागोन दे आगै थांदो ভালে আছো ভালে থাকিব লাগে बाय थाङोबालाय थांदो ক'ত আছা বিবা মই ৰুমতে আছো ঘৰতে আছো তুমি ক'ত আছা গেম লাভাৰ SD ময়ো ঘৰতে আছো আচ্ছা ঘৰতে থাকিব লাগে ভাত খালানে গেম খালো আচ্ছা কিহেদি খালা মাছ আচ্ছা মাছ দি খাইছা ন
ভালে। খবৰ নাই যে, খবৰটো আছে, তুমিয়ে খবৰ নকৰা যে, সেইকাৰণে ময়ো খবৰ নোলোৱা হৈ গ'ল। হয়তো। উম, তুমি ক'ত আছা গেম? ঘৰতে আছো। सिमां नार्जारि, हाय सिमां, मा खबर? अबाव थांना फैखो सिमाङालाय? आं दहाय खबर सोंहरबाय थादोंमोन नोंनाव, रिप्लाइखौनो हरासै नोंहा। अबावबा थांदोंमोन खोमा? सिमां जाखांबाय नामा? मा ओंख्रि जाखो? सिमां नोंना आइडि दं नामा? आइडि दंबा हरबानो जाबाय। आंबो नोंनो हरगोन दे। मोनबेसे दं खिथाहरबानो जाबाय आंनो।